खुलुमबाय। दिनै 23 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ मेष राशि। सोरजोंबाफोर खैसार जानो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। बृष राशि। जेरैबो गोहो बोलोखौ मोननो हागोन, मोजां सान, गोजोन मोनगोन। मिथुन राशि। जेबो मोनजायै उखैनांनानै थानो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। कर्कट राशि। सोरजोंबाफोर सोमोन्दो गावस्रालायनाय जानो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। सिंह राशि। जेखि मावनो आखायाव लाया हेंथा एबा अजद मोननो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। कन्या राशि। नखर संसार जानायाव जेंना नुजानो हागौ, दावराव दावसिफोर जानो हागौ, गोसोखौ हमथा। तुला राशि। बबेबा गुबुन दाबसे हादोराव दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। लोगो दिगि जानानै थानाया बांगोन, फारफ्रोमथिंबो मोजां। धनु राशि। लटारि लानायफोर दङब्ला मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मोजां हाबा मावनानै लानो हागोन, गोथार सान। कुम्भ राशि। जेखियानो जाया गोथार खामानि मावनो हागोन, बे राशिनि थाखाय शुभ दिन। मीन राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय सन्मान मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन, मोजां सान। जोबनायाव गासै नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय बेखौनो सुंद' बिबुंथि होनो सानो जे बोथोरनि थाखायनो आं राशिफोरखौ गोलाव फरायनो हायाखै लोगोफोर। बेनि थाखायनो आंखौ गासै नायगिरि नोंथांमोनहा निमाहा होयो। दिनफोरा थिग जायोब्ला थारैनो आङो गोलाव फरायनायनि सुबिदाखौ लानाय जागोन। गोजोन्थों।